खुलुमबाय इडुकेट बड'लेण्डआव गासैखौबो बरायबाय फंबाय बिनानावमोन आं दिनै नोंसोरनो सल'बाथा खोन्थानो नागिरदों सल'बाथानि मुङानो जादों मोख्रा आरो सियाल सल'बाथाखौ खोनासंनायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनाव थुखावना हो बुख'लाबायना हो जाहाथे नटिफिकेसना मोनहैग्रोयो आरो आं आपल'ड खालामनाय भिडिअखौ सिगांग्रो नायनो हायो फंबाय बिनानाव बिदिबा आङो सल'बाथाखौ खोन्थालांसै सल'बाथानि मुङानो जादों मोख्रा आरो सियाल मोनसे हाग्रायाव मोख्रा आरो सियाल सानैबो मोजां लोगोमोन सानैबो बिसिगिमोन सानसेखालिनि बाथ्रा लामाजों सासे बोराया थालिर दांसे लानानै थांगासिनो दंमोन बोरायखौ थालिर दांसे लाना थांनाय नुनानै मोख्रा आरो सियाला थालिर जानो लुबैनायसै मोख्रा आरो सियाला थालिर जानो लुबैनानै मोनसे सोलो बाहायनायसै सोलोआ जाबाय लामा सेरनि हाग्रायाव थाखोमाना बोरायखौ सिगिनाय आरो गिनानै खारबा बोराया लाबोनाय थालिर दांसेखौ मोख्राया खावना लांना दंफां सायाव गाखोनानै दोनहैनाय जेरै साननाय बेबायदिनो मोख्रा आरो सियाला मावमारनायसै सियाला लामा सेरनि हाग्रा जायफ्रायाव थाखोमाना सिगिनायसै बोराया गिनो हमनायसै सियाला बांद्राय सिगिनायाव बोराया थालिरखौ लाना खारनो हमनायाव बोराया गादलुनानै गोग्लैनायाव थालिर बिदाङा आखाइनिफ्राय बारग'ना एसे गोजानाव थाहैयो अब्ला मोख्राया थाब फैनानै लानानै खारलाङो बोरायाबो गिनायजों जाबजों सिखारफिनना न' फारसे खारलाङो दानिया मोख्राया सियालखौ बुंबाय सुखे बोराया गामिनि मानसिखौ लिंना फैफिननो हागौ बेखायनो आं बे थालिर बिदांखौ लाना दंफां बिजौआव गाखोहैनोसै नों दंफां गुदियाव थाबाय था आं नोंनो थाइसे थाइसे खाना दंफां सानिफ्रायनो हरबाय थागोन बिदि बुंनानै मोख्राया थालिर बिदांखौ लाना दंफां बिजौआव गाखोहैबाय सियाला दंफां गुदियाव थाबाय मोख्राया दंफां बिजौनिफ्राय थालिर थाइसे हरनो नागिरफ्लाना गाव जाखोन्दा थालिर बिगुरखौसो दंफां बिजौनिफ्राय हरना बुंहरो सुखे थालिरखौ मोनबायना सियालाबो बुंहरफिनो सुखे बिगुर गोजासो मोख्राया बुंहरफिनो र' बिदिब्ला आं हरफिननि बिदिनो मोख्राया गावहा थालिरखौ जाजोबना बिगुर गोजाखौल' सियालनो हरजोबो सियाला थालिर थाइसेबो मोनजायैयाव जोबोर दुखु मोनो दान मोनसे उनाव सानसेखालि सियाला थास' दुदालि बारियाव जिरायना दंगासिनो दंमोन बे समावनो मोख्राया सियालखौ नुनानै सोंनायसै सुखे नों बे जायगायाव मा नेगासिनो सियाला लोगो लोगो सोलो मोनसे खालामना बुंनायसै सुखे आं महाराजानि खुसेर नेगासिनो दंलै महाराजाया आंखौ खुसेर बारि नेनो थिनदों मोख्राया खुसेरनि खोथा खोनानानै खुदै गनायसै मोख्राया खुसेरखौ जानो लुबैना सियालखौ बुंबाय सुखे आं थसे जानोसैलै सियाला अब्ला बुंबाय सुखे हाथारनाय नङा महाराजानि हुकुम आंखौ नेनो होदों नङाबा आंखौ महाराजानि सान्थ्रिफोरा साजा होथारगोन मोख्राया बुंफिनबाय थसे जानो होदोब्रा सुखे रावबो नुनाय नङा सियाला बुंफिनदों हाथारनाय नङालै सुखे गाज्रि दामोन हाथारनाय नङा मोख्राया बुंफिनबावबाय थसेल' जागोनलै सुखे थसेल' जागोन दानिया सियाला बुंबाय दे बिदिब्ला सुखे थसेल' जादे नों थसेल' जा आं बै लामाजों सोरबाफोर महाराजानि सान्थ्रि फैनायखौ नायखोमानि नों थसेल' जादे बिब्दि होननानै सियाला लामा फारसेथिं थांबाय सियाला थांखांनायनि उनाव मोख्राया थास'खौनो खुसेर होनानै अरनानै जानो हमबाय अरनानै जानो हमनाय लोगो लोगोनो थास'आ बिनि खुगायाव माननो हमबाय अब्लासो मोख्राया आन्दाज मोनबाय बेयो खुसेर नङा थास'सो बेबायदिनो मोख्राया मानजोब्बाय खुगाखौ माननानै थानो हायैनि बियो सालायफोरखौनो आखाइजों हख'नो हमबाय सल'आ बेखिनियावनो थुंगेबाय फंबाय बिनानावमोन
बे सल'नि गेजेरजों जोङो बे खोथाखौ मिथिनो हायो सोरखौबा नोङो थगायफिनोब्ला नोंबो थगायजाफिनोबा सिगांग्रो सोरखौबा थगायोब्ला नोङो सानसे थगायजाफिनो। नोंथांमोना खोनासंगासिनो दंमोन सल'बाथा इडुकेसन बड'लेण्ड चेनेलनि जोहै। गोजोन्थों।